United Bodo Lutheran Churchआ दिनै गायसनथाय सान फालिदों। चिरां जिल्लानि गुरुबासा लावरिपारा गामियाव थानाय United Bodo Lutheran Churchआ दिनै गाजा गोमजायै गायसनथाय सान हाबाफारि फालिदों। बे हाबाफारिनि गेजेरजों धोरोमगिरिनि फिरफिलाखौ बिरहोयो काउन्सिलनि आफादगिरि सैत्य हाज'वारि बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों आबहावा रैखाथिनि थाखाय बिफां फुलिबो गायजेनो। बे हाबाफारिखौनो लानानै UBLCनि बोसोनगिरि दिनिस दैमारिया UBLC काउन्सिलनि मासिगिरि मार्टिन बसुमतारी बिथांमोनहा रायजो राजानिसिम मा फोरमायो फै जों आबुङै मिथिना लानि। आंनि बुंनांगौ गोनांथिया बेनो जाहैबाय धोरोमजों मानसिया जिखि धोरोमाव थाया मानो जिउ खांनायाव एबा बेखौनो जों सानो मानसि माहारिया जिखि धोरोमाव थाया मानो बेजोंनो जोंहा बासायजानाय दं आरो गोजोननाया मोनो होननानै आं सानो। गोबां सुबुं माहारिया धोरोमाव नांथाबनायबो दङ आरो जोङो नांथाबिखौबो जोङो मोननो नुयो जाहैबाय। दा बिसोरखौबो जोङो हास्थायदों आरो सानदों जोङो बिसोरबो धोरोमाव नांथाबनानै थायोबा जिउआ गोजोननायाव फैगोन होननानै आं सानो। जोङो दिनै United Bodo Lutheran Churchआ फाउन्डेसन डे अबजार्भ खालामदों। खारन जोंनि United Bodo Lutheran Churchआ 2020 नि 6 तारिख आगष्टनि 6 तारिखआव बे रेजिस्टार जादों। दा बिनिफ्रायनो जोङो जोंनि फाउन्डेसन डेखौ बे दिननिफ्राय जों लादों आरोखि। दा बिनि आवगायनो जोंहा दंखायोमोन खिन्थु बिभिन्न जोंनि माबाया थिग जायाखैमोन। United Bodo Lutheran Churchआ बे दिननिफ्रायसो थिग जादों आरोखि। बेनिखायनो बे दिननिफ्राय जों बे फाउन्डेसन डेखौ अबजार्भ खालामदों आरोखि। खिन्थु दुखुनि बाथ्रा सिमोन 2021आव जोङो अबजार्भ खालामनो हायाखै डिउ टु दा डिजिज माबा कर'ना बेमारनि थाखाय जों अबजार्भ खालामनो हायाखै। खिन्थु देग्लाय जेरैखाबो जों खालामबाय अखानि बोथोरब्लाबो जोङो दिनै बेखौ अबजार्भ खालामबाय आरोखि। बेबायदिनो जों प्रत्येक बोसोराव अबजार्भ खालामलांगोन आरोखि। जोंनि उद्देस्यआनो जाहैबाय United Bodo Lutheran Churchनि आन्डाराव थानानै बिनि सायाव थानानै जोंनि ख्रिस्ट' जिसु ख्रिस्ट'खौ जों जे फोथायो बेखौ जों फोथायलांगोन आरो बिनि बाथ्राखौ जोंनि बाइबेलनि बाथ्राफोरखौ जों बिनि दारैनो प्रसार खालामलांगोन आरोखि। बिनि सिङाव थानानै UBLCनि सिङाव थानानै जों इसोरनि बाथ्रा जिसुनि बाथ्राफोरखौ प्रसार खालामलांगोन आरो जोंनि मेसेजआ बेनो आरो। थारमाने जोंनिया United Bodo Lutheran Churchजों लोगोसे जोंहा ट्रास्ट दं। United Bodo Lutheran Church ट्रास्ट पेरालेल जों थांगासिनो दङ। दा बिफां लाइफां डेभेलपमेन्टखौ जोङो बै ट्रास्टनि दारै खालामो आरो खालामलांबाय थागोन आरो मानोना जोङो United Bodo Lutheran Churchआ जोंनि मण्डलियारिफोरखौ बेंनाय प्रसार खालामनायल' जायो खिन्थु पाब्लिक डेभेलपमेन्टखौ जों बैनि दारैसो खालामो आरोखि। United Bodo Lutheran Church ट्रास्ट बे संगठननि दारैसो बे जों डेभेलप खालामलाङो आरोखि। जेनेबा बिफां गायनाय बहाबा दैबानाफ्राव माबाफोर जायोबा दैबानाफ्राव रिलिफ केम्पफ्राव जोङो माइरं दैरं बिदि हैयो आरो जा हायो। गोदानै नुजाखानाय हिसाबै जों एफाग्राब खालामनो हायाखै अब्लाबो जों सेस्था होदों जाहाथे जों मोजाङै बै बिथांमोनखौ जों सहाय खालामनो हायो आरो। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।